राजखान्थियाव फैनायनिफ्राय जोंनि बर' माहारिजों लोगोसे गासैबो हारि माहारिनि जौगानायनि खामानिखौ जोङो आखायाव लादों आरो थांनाय 17 बोसोरनि जि सोबख'नाय थगायनाय नासयनाय बिपिएफनि जि सरकारमोन बिनि थासारिखौ सोलायजोबनानै मोनसे मोजां थासारि लाबोनो थांदों आरो अफिस आदालतफ्राव जि दालालि आरो थिकादारनि आड्डामोन बेखौ बोखारनानै रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे मोजां थासारि दानाय जादों। दिनै बड'लेण्डआव गोजोन फैदों, सान्थि फैदों आरो बेनि थाखायनो जौगानायाबो लासै लासैनो जोंनि आखायाव फैदों। बिटिआर एकर्ड जानाय लोगो लोगोनो गोबां इउनिभार्सिटि कलेज जोंनि ओनसोलाव जानो थांगासिनो दङ। बे गासैबो थासारिखौ बुजिनानै रायजो राजाफ्रा दिनै लोब लोब ओंखारबोदों। बर'ल' नङा, बेवहाय आदिबासि, राभा, गार' गासैबो फैदों, बाङालिफोर फैदों, बयबो जाथिया फैदों आरो नैबे बिसायख'थियाव इउपिपिएलनि बिजाथि तामुलपुर आरो गसाइगावनि बिजाथिफ्रा गोबां भटआव देरहागोन, बेयो रोखा। गोबां लाइमोनफोरा सोंथि सोंदों जे बिटिआर एकर्डनि गेजेरजों गोबां लाइमोनफोरनो साख्रि होनायनि खोथा दंमोन, दा बियो बेसेबां सावरायनायाव? बिटिआर गभर्नमेन्टआ जोङो 3000 साख्रि जोङो थाबैनो होगोन। बिनि अनगायैबो 600निख्रुइ बांसिन पिएनआरडि डिपार्टमेन्टआव साख्रि जागोन। दा बे साख्रिया बेल' नङा, आसाम गभर्नमेन्टआ जि 1 लाख साख्रि होगोन बेवहायबो जोङो 10000सो साख्रिखौ बिटिआर ओनसोलनिफ्राय होनांगोन होननानै जों दाबि दैखांदों। आरो जि आसामाव गोदान 10था बेटेलियन जागोन बिनि गेजेराव 3 बेटेलियना जोंनि बड'लेण्डआव जागोन आरो 2 कामान्ड' बेटेलियन बड'लेण्डआव जागोन। ओंखायनो जोंनि जायफोर लाइमोनफ्रा कामान्ड'आव थांनो गोसो दङ बिथांमोना जाहाथे मोजाङै ट्रेनिंखौ लायो, आं बेखौ खावलायदों। सार, मोनसे सोंथिबाव सार, सार मैया डिसिफोरजों सावरायनाय जादों, बे खोनानो मोनदों ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि सायावहाय डिसिफोरजों मैया सावरायनाय जादों। ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ रावबो खोमानो हाया, बे आयेना जोबोद गोख्रों आयेन, बेखौ रावबो सोलाय सोल' खालामनो गोसोबानो सोलाय सोल' खालामनो हाया। ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ 100% सुरक्षित खालामना लाखिनो थाखाय बड'लेण्डनि सिङाव आरो बड'लेण्डनि बाहेराव जोङो इउपिपिएल दोलोआ जोंनि ट्राइबेल आफादफोरजों नैबे बिसायख'थिनि उनावनो सावरायगोन आरो बेखौ जेरैखि जाया रैखाथि होनो थाखाय आसाम गभर्नमेन्टखौ जोङो जेरैखि जाया नारसिनगोन।